हेल' लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। थांनाय मोनसे भिडिअ आं नोंथांमोननो फोरमायदोंमोन आइजो बिथांमोननो होनाय जागोन एमजिएनरेगानि साख्रि। 10निफ्राय 45 बोसोर बैसोनि जब कार्ड थानाय नखरनि जायखिजाया आइजोआनो बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखाय सोलोंथाइ महरै थानो नांगोन खालि क्लास 7 पास। बेनि खामानियानो जागोन नोंथांमोननि ग्राम पन्चायत एबा पिसिडिसिनि सिङाव गामि ओनसोलाव सोलिनाय जब कार्डनि मावनाय खामानिफोरखौ नायदिंनाय। बेवहाय बेथन महरै थागोन सानसेयाव 280 रां थामहिनबा दानसेयाव 8400 रां आरो जुदि नोंथांमोना बेनि बागै आबुङै मिथिनो थाखाय बेनि भिडिअखौ नायनानै लानो हागोन। बेनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन। जुदि नोंथांमोना बे पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय अफलाइनाव एप्लाइ खालामनो नांगोन। स' बिदिब्ला बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय फर्मखौ बबेयाव मोनगोन, माबोरै फिलआप खालामनांगोन, डकुमेन्ट्स महरै मा होनो नांगोन, बबेयाव जमा होनो नांगोन, बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। जायफोर बिथांमोनानोखि बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो लुबैयो बिदिब्ला बिथांमोना गिबियावनो बे फर्मखौ माबोरै फिलआप खालामनाय जायो बेवहाय नोंथांमोननो दिन्थिनानै होनाय जागोन। लोगोसे बे फर्मखौ बबेनिफ्राय मोनो, बबेयाव जमा होनो नांगोन आरो मा डकुमेन्ट्स होनो नांगोन बेफोर गासैखौबो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला गिबियावनो नोंथांमोननो बेवहाय दिन्थिनानै होनाय जादों बे फर्मखौ माबोरै फिलआप खालामनाय जायो। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों आवेदन प्रमाण पत्र। बेनिफ्राय बेवहाय फोरमायनानै होदों महात्मा गान्धी एनरेगा आसनिनि सिङाव नोंथांमोननि जि पस्ट होनाय जागोन बे पस्टनि मुङानो जाबाय उइमेन मेट थामहिनबा ग्राम्य हाखि। बेवहाय नाम्बार 1आव नोंथांमोना नुनो मोनदों आवेदनकारिनि नाम थामहिनबा जाय बिथांमोनानोखि बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामगोन बिदिब्ला बिथांमोननि नामखौ बेवहाय फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 2आव दङ पितृ स्वामीर नाम थामहिनबा बिफा एबा हौवानि नाम बेवहाय नोंथांमोना लिरनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय बयक नोंथांनि बैसोखौ बेवहाय फिलआप खालामनानै हो। बेनिफ्राय ठिकना नोंथांनि एड्रेसखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 5आव दङ शारिरिक भाबे हक्षम थामहिनबा नोंथाङा नोरजिया नामा, नंगौब्ला नंगौ नङाब्ला नङा नोंथांमोना बेवहाय फोरमायनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 6आव दङ जब कार्ड नाम्बार, नोंथांनि जब कार्ड नाम्बारखौ बेवहाय लिरनानै हो। बेनिफ्राय नाम्बार 7आव दङ बर्ग बा श्रेणी, बेवहाय नोंथांमोननि केटेगरि नोंथाङा बबे केटेगरिनि SC ST OBC MOBC बा आदार्स नोंथाङा बबे केटेगरियाव गोलैयो बेखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 8आव दङ नोंथांमोना एमजिएनरेगानि सिङाव जब कार्ड बेसेबां सान अर्थात नोंथांमोना 2019 आरो 2020नि गेजेराव नोंथांमोना सानबेसे जब कार्डनि खामानि मावनो मोनदोंमोन बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना 2020 आरो 2021नि गेजेराव बेसेबां सान नोंथांमोना जब कार्डनि खामानि मावनो मोनदोंमोन नोंथांमोना बेवहाय फोरमायनानै होब्लानो जाबाय। दानिया नाम्बार 9आव दङ अरहता थामहिनबा क्वालिफिकेसन सोलोंथाइ, नोंथांमोना बेवहाय खमैबो क्लास 7 पास जानाय जानांगोन। बेनिफ्राय गोजौ जेसांखि जाया नोंथांमोना बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। दानिया फैदो नाम्बार 10आव नाम्बार 10नि गेजेरजों नोंथांमोननि न'खर परियालनि माखासे इनफरमेसनखौ बेवहाय बिनाय जादों। बेवहाय नोंथांमोना नंगौब्ला नंगौ आरो नङाब्ला नङा नोंथांमोना बेवहाय फोरमायनानै होनो नांगोन। बेफोर इनफरमेसनफोरा जाबाय नोंथाङा दीन दयाल अन्त्योदय आसनि थामहिनबा राष्ट्रीय ग्रामीण जीविका अभियान थामहिनबा सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथाङा सासे सोद्रोमा नामा बेफोरबायदि इनफरमेसनखौ बेवहाय बिनाय जादों। नोंथांमोना PMAYG आसनिनि जे बे न'खौ नोंथांमोना मोनदोंना मोनाखै थामहिनबा नोंथांमोननि न'खराव बे मा रोखोमनि फरायनाय फरायसा दङ थामहिनबा बेसेबां फरायनाय सुबुं दङ बेफोरबायदि इनफरमेसनखौ बेवहाय बिनाय जादों। नोंथांमोना नोंथांमोननि न'खरनि गनायथि बायदियै बेखौ सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय दानिया गाहायाव फैयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय गुबुना जिथु डिक्लारेसन फोसावनानै होनाय दङ। बे डिक्लारेसननि गेजेरजों बेखौनो फोरमायनाय जादों जे गोजौ होनाय इनफरमेसनफोरा जुदि मायाबाफोर गोरोन्थि मोननाय जायोब्ला नोंथांमोननि बे जिथु एप्लाइ खालामनाय फर्म बे एप्लाइ खालामनायखौ नोंथांमोननिफ्राय केन्सेल खालामनानै होनाय जागोन होननानै बेवहाय रोखायै फोरमायखानानै होदों। बेनिफ्राय दानिया आगदाथिं जायगायाव फैयोब्ला नोंथांमोना नोंथांमोननि सिगनेचारखौ बेवहाय होनो नांगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना आगसिथिंजाय खनायाव नोंथांमोना जेब्ला बे फर्मखौ जमा होगोन अब्ला नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि कालारखौ लिरनानै होनो नांगोन। बिदिब्ला फर्म फिलआप खालामनायनि प्रसेसा बेखिनियानोसै, नोंथांमोना जानांगौ मोजाङैनो बुजिबाय। दानिया बे फर्मखौ बबेयाव मोनगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलाव थानाय जिथु डेभेलपमेन्ट ब्लक नोंथांमोना डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय बे फर्मखौ गोरलैयैनो कालेक्ट खालामनो हागोन। नङाब्ला नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिप्शनाव आं बेनि लिंकखौ होनानै दोनगोन। नोंथांमोना बेनिफ्रायबो मोजाङै डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै लानो हागोन। लोगोसे जमाखौबो नोंथांमोना डेभेलपमेन्ट ब्लकआव थांनानैनो होनो नांगोन।
बेनिफ्राय डकुमेन्ट्स हिसाबै नोंथांमोना नोंथांमोननि ब्लगावनो मोजाङै सोंनानै मोजाङै मिथिनानै लानो नांगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना खौरांखौ लादो जे डेभेलपमेन्ट ब्लगाव थांनानै नोंथांमोना फर्मजों लोगोसे मा डकुमेन्ट्स होफानांगोन बेनि खौरांखौ मोजाङै लानानै फैब्लानो जाबाय। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि मायाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।